नुदोंना मानसिया थाबायनो ओरैबायदि जारलाखा आरो थमथमाजो बोरै बारगोनथाय हनै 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 आस्ते साखा गिदिंलायदोंलै माथो जालाना आङो दायो न'निफ्राय नै साथा लाबाय गंसे आखायाव लादों गंसे हमबाय माने दैलां बोथोर जाहैबाय नालाय दासो जोंनाव दैलां जादों दाख्लै मा जाहैबाय आङो नोंथांमोननो दिन्थिदोंमोन ना जेसेबांखिनि दैलाङाव जोङो माइ गायबाय मटरजों सारै सारै माइ गायबाय खिन्थु नैबे एबारसो दाख्लै बारा गोबाव जायाखै सप्तासे जाबायना अखा हानाया ओरैबायदि अखा हाबाय दासो माने दैलाङा जाबाय आरो जेला माने माइ गायखांजोब्बाय अब्लासो अखाया ओरै हाना होबाय ओमफ्राय आङो दायो अबे जायगायाव थांगासिनो नङा होमबा आं नोंथांमोननो दिन्थिनोसै ओमफ्राय आरो लोगोसे आङो माने थाबायनानै आरो आखायाव माने साथा एक्सट्रा आं लादों ओमफ्राय आङो मानो थाबायनानै थांखो न'निफ्राय आरो बबे जायगायाव ओमफ्राय बे साथाखौ आङो सोरनो हैगोन आरो बेयो सोरनि साथा ओमफ्राय आरो मानो आं बे साथाखौ लादों नङा होमबा नोंथांमोना आंजों थांफाबाय थादो बिनि सिगां सिगां आङो नोंथांमोननो नैबे जोंनि माखासे लामानि थासारि आरो अबस्था बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिलांग्रोनोसै फार्स्ट टाइम नोंथांमोना एसे माने रायलायनायाव बा बुंनायाव एसे मिथिबाय जानांगौ मानि थाखाय साथा लादों आरो माने थाबायना फैखो नङा होमबा आरो बेबो बेसे गोजानसिम आङो थाबायलांगोन बेनिबो आं नोंथांमोननो एसे दिन्थिलांनोसै बेनो जाहैबाय जोंहा आंनि न'निफ्राय आं एसे गोजानसिम थाबायलांगोन आंथ' बारा गोजान थाबायलांनो हाला जाय मानसिनो आङो नैबे साथाखौ हैगोन ना बे मानसिया माने माजों फैदों आरो बियो बेसे गोजाननिफ्राय बेखौबो आं नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो दङ थेवब्लाबो नोंथांमोना नैबेखौहाय आंजों दायो भिडिअखौ जोबजासिम नायफानानै लांदो आरो अब्लासो नोंथांमोना बुजिगोन मा जामारदों आरो बबाव थांनो नागिरदों आरो सोरनो बे साथाखौ हैगोन आरो सोर फैदों नङा होमबा थिगासे बिदिबा आङो भिडिअखौ नोंथांमोननो बिनिफ्रायनो आङो भिडिअखौ स्टार्ट खालामलांबाय आरोखि नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायदो दै लोगोफोर अब्लासो बुजिगोन माने नोंथांमोना जाबाय जोंनि लामा नुदों दा बे लामाजोंनो आङो सानफ्रामबो सोरांबानो थांलाय फैलाय खालामो नुबाय दा बे लामाखौ नायना लादो लामाया अबेबा माने एसे अन्थाइ गारनाय आरो बाराबो अन्थाइबो गैजोबथारा खिन्थु माने जोंनि माने थांफै लामा होनना बुंबा बे मोनसेल' खाथार नुबाय दा बेजोंनो सोरबा मोसौबो लाबोगोन नों बेजोंनो अबेबा हाथाय थांनाय नों बेजोंनो थांनांगोन अबेबा नोङो अबेबा अफिस बाजाराव थांबाबो नों बेजोंनो थांनांगोन आरोखि मा मोसौ लाबोबाय मोसौ लाबोबाय हनै मोसौ लायदों हनै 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 मालाय न'आव हाबफैसै नै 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 बेयाव मालाय गांसो दं होबायलै होबाय नै नै सिफायगोनलाय आं दाना बुंसै आरोना आंनि गारि लाबोनो हायैनि मेन खारना जाहैबाय नै बेयाव मोनसे नुदों दा नै बेयाव माबायदि गोथौ जाना दं नुदों ना बेयाव माने आंनि गारिया हाबनो हायाना नै ओरैबायदि गोथौ ओमफ्राय ओरैजाय आङो दिनै मोनायाव फैनायाव बेयाव ओरैबायदि गाज्रि फसिबाय आंना नांथारदों सानदोंमोन माने ओंखायनो आं मा जाहैबाय दायो गारिखौ आं न'निफ्राय ओंखारनानै लाबोनो हाला बख'नो हाला ओइथिंबो आङो थांनो हाया ओरै फारसेखैबो बेनो जाबाय दा ओमफ्राय आङो माने खिसिम बिराद दं आरो गेजेर गेजेरावहाय लामानि अबस्थाफ्रा बिराद गाज्रि ओमफ्राय बोथोरखौ नायना लादो नै ओरैजाय खुवा अखायाथ' माने साना हाबाखै दासो 4:30 जादों दाबायदियावथ' 4:30 सान हाबा ओरैनोथ' 6 बाजियावसो सान हाबो नायना लादो नै खिन्थु माइफोरा नायना लादो माइफ्राबो एसे गोथां जाबाय मोजां नुबाय आरोखि दायो आं ओमफ्राय दायो थाबाय फैगासिनो नै लामाखौ एसे दिन्थिबाय नुबाय दा आङो माने गारिखौ मानि थाखाय लानानै फैनो हाया होनना बुंबा बेबायदि अबस्थायाव आङो गारिखौ लानानै फैनो हाया थिगैनो थाबायनायाबो मोनसे देहानि थाखाय मोजां थेवब्लाबो माने अखा हानाय बोथोरावथ' थाबायनो एसे जटिल आरोखि ओमफ्राय आङो दायो नोंथांमोना थांफाबाय थादोलाय आरोबाव आङो एसे गोजान मोनफैबाय आरोबाव एसे गोजान थांबावनानै आं नोंथांमोननो एसे दिन्थिबावनोसै माने गासिबो आङो भिडिअखौ लायोबाथ' एसे गोलाव जागोन नालाय ओंखायनो ससे लानानै आं नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै आरोखि दा बिदिबा नोंथांमोना आरोबाव नायलांबावदोलाय बेखौ बुंदो एबार लामाया नायदो ना माबायदि नै बाइकआ थांदों माबायदि खस्थ' एरनानै थांनांगौ ओरैबो हाखर ओरैबो हाब्रु ओरैबो बेयावनो बोरै गारि लाबोजानो नालाय नै गोदो जुखाबाय ओरै फारसेथ' नों जाया ओरैबो जाखाया नै नुबाय दा माबायदि नुखाय नै बेफोरनि अबस्थाफ्रा लामानि अबस्थाफ्रा नुबाय लादोलाय एसे लामाखौ गाव नायना लादो माबायदि लामानि अबस्थाफ्रा नैखौ एसे मोजां दिन्थिनोसै आं बे जाहैबाय नै लामानि अबस्था नुबाय दा बिदियावनो बोरै गारि फैगोन नङा होमबा बाइकआनो जेने थेने ओरै साइडआवहाय बेयावथ' गारिखौनो खानायनि सुबिदा गैयाना लेदार जायाना मा जागोन दा बे संसाराव रावबो नायसनथारा ना मा जाबावगोन दा नुजाबाय दा
नुदोंना नै गारियानो खारनो हालानो बे टमटमा बोरै खारगोन आं बेखौनो एसे दिन्थिनो दै टमटम फैबाय दङ नै बे टमटमा माबायदि बारगोन आं एसे दिन्थिनोसै ना नै मा जाखो माथो ओंखारखो फैला आरजा फैला ओरै फैला नै आं माने नुदोंना आं माबायदि बारगोनखौ नायनि नैबे जाहैबाय आंनि मेसेज आं माने साथाखौ बेनो लाबोदों माने टमटमा जाहैबाय बेजों फैयामोन नालाय बे जाहैबाय रायजोआव मिटिं दङ बेनिखायनो बेजों फैबाय बियो खिन्थु बारनो हाखानाय बेखौ एसे दिन्थिनोसै आङो नुदोंना मानसिया थाबायनो ओरैबायदि जारलाखा आरो टमटमाजों बोरै बारगोनथाय हनै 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 आस्ते साखा गिदिंलायदोंलै माथो जालाना दाना नुबाय दा आङो दायो साथाखौ सोरनो लाबोदोंमोन नोंथांमोना नुबाय दा बे जाहैबाय आंनि मेसेज आङो माने मेसेजखौहाय दखाननिफ्राय लानानै फैनो आं हादिया मानो होनना बुंबा माने टमटमा जायखिजाया एसे ओरैजाय बिसिना साखाया फिसा नालाय गुसेब नालाय एसे माने साइडजोंहाय बिसोर माने साइडजोंहाय एसे खायथ्रा लानानै बिसोर माने फैनो हायो नाथाय खिन्थु जोंना गारिया जाहैबाय माने फैनो हाया अखाबो हादों नालाय ओंखायनो आं स्कुटिबो जों लांनो हायाखै ओंखायनो आङो नोंथांमोना नुबाय जानांगौ नङा होमबा जोंनि माखासे लामानि कन्डिसन आरो आङो दहाय बुंदोंमोन साथाखौ माने आङो सोरनो लाबोदोंमोन आरो आङो बेसे गोजानसिम थाबायना थांगोन आरो आङो अबावहाय सोरनो हैगोन नङा होमबा बेनोमोन लोगोफोर माने आङो खोन्थाबाय आंना माने हिन्जावा दिनै मंगलबार आरो दिनैबो हाथायबो जाहैबाय बे हाथायबाबो बेजोंहाय माने जोंनि गामिनि फ्राय मानसिया बेजोंहाय थांलाय फैलाय खालामो खिन्थु माने टमटम गाखोनो बा नोङो हाथायाव थांनो गारि गुरा गाखोनोब्लाबो नों न'निफ्राय बिसिम बै लामासिम नङाबा ओरैजाय जोंनिफ्राय स्कुल दङ ओरैजाय खाथिखैजाय ओरै खोलाखैजाय बिसिम थांनानैसो नोङो गाखोनानै बा हाथायाव थांनांगौ आरोखि बेनो जाहैबाय जोंनि गामिनि अबस्था आरो थासारि ओमफ्राय नों थांग्रोसै नों थांदो आं मिथियाव थालांसै दे ओमफ्राय दायो आङो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिबाय जों गामिनि माखासे थासारिफोरखौहाय नङा होमबा नोंथांमोना सानदोंमोन जानांगौ बेसे गोजानाव थांगोन आरो सोरखौनोबा साथाखौ हैगोन होननानै आङो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिबाय नोंथांमोनहा माबायदि मोनखो जुदि बायदिसिना बुंहरनांगौ दंबा कमेन्ट बक्सआव मोजाङै लिरनानै हरदो बे जायगाया अबे जायगानि आं बेखौबो मोजां दिन्थिहरनोसै आरो बेसे गोबाव जाखो बेयाव रायजो जानाया दिनैसिम माने बेफोरबायदि अबस्था बेलेग जायगानि अबस्थाफ्रा माबायदि आरो बेफोरखौथ' आं बुंनो थांला थेवबो माने जोंनि नैबे जों गामिनि थासारिनि अबस्थाया थांफैनाय अबस्थाया बिराद गाज्रि आरोखि माने नोंनाव माखासे सुबिदा दंब्लाबो नोंनाव बे थांफैनाय सुबिदाया खिन्थु टटेलि नोंनाव गैखाथारा आरोखि आं बेखौनो दिनैहाय नोंथांमोननो दिन्थिबाय नोंथांमोना माबायदि मोनखो जुदि मोजां मोनदोंबा हाजासे शेयार खालामना होदो आरो जाय बिथांमोना दिनैसिम आंनि चेनेलखौ नायदों दिनैसिम माने फल' खालामाखै फल' खालामना होनो थाखाय आं खावलायबाय आरो लोगोसे दिनैहाय आङो नोंथांमोननि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय अके आरोबाव नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय